दायो ओरैबायदि बारहावा सोलिदों जोंनि मोदैबुरि समस्थियाव जायनि न'खराव थाङो जाय गामियाव थाङो जाय क्लाबाव हाबदों जेसेबां जों खमावनो जों 20टा क्लाबाव हाबदों दायो गामिफोरनि जेरावबो हाबदों बेयावनो जइन जादों रावबो ना खालामाखै सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों लोगो हमदों बयबो मोनसे क्लाबाव प्राय 30 जन हौवासा जों हाबदों जों सिखनदों हिन्जावसाफ्राबो हिन्जावसा सिखनगासिनो दं आरो ओरैबायदि बारहावा सोलिदों दायो मोदैबुरि समस्थियाव UPPLनि बादै गुबुना भट मोनगोन ना मोना बेनि सायावबो आंहा एसे सन्देह दं माने ओंखायनो दिनै जों मिथिगौ जगदि सरकारा मोदैबुरि समस्थिनि मानसि नङा बेयो जादों खैराबारि समस्थिनि मानसि खैराबारिनि मानसि दा बिथिं जों बयबो मिथिगौ बिथाङा बहा न' लुदों बिथाङा वेस्ट बेंगलाव न' लुगासिनो दं दा जोंनि बेयाव नुवाखै एसेबां मोजां न'खरखौ जोंबो एसे BTC आव बानायब्ला नुगौमोन जोंबो दा नुनो मोनासै जों दुर्भाग्य दा सासे बर' मानसिया जोंनि EM जानायमोनब्ला MCLA जानायबा मोदैबुरिनिफ्राय जेनेबा एग्जाम्पल हिसाबै एन्थनी बसुमतारीमोन बायदि गिदिर गोलावा जोंनि जायगानि EM जानायमोनब्ला जों एसे मोजां न'खरफोरखौनो नुनो मोनगौमोन जों नङा होमबा जा सासे देरो बर'आनो देरगौमोन जा सासे मोनजायो बर'आनो मोनजागौमोन ओंखायनो सासे गुबुन हारिनि मानसिखौ दिखांस्लायस्लाय जोंनि बर'आ गुबुनजों बुरबाव बनाय जास्लायस्लाय गावनि मानसिखौनो दिखांनानै गावनि मानसियानो जाहाथे मोदैबुरिनि मानसियानो मोदैबुरि थानानै जाहाथे सुबिदाफोरखौ मोनो बेखायनो आंहाय बयबो मोदैबुरि समस्थिनि हौवासा सेंग्रा सिख्ला सासे इयुथनि प्रेसिडेन्ट हिसाबै गासैबो सेंग्रा सिख्लाफोरखौ आंहाय खावलायनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना गोरोन्थि दाखालाम आरो जायफोरा UPPL आव जइन जायाखै बियो मूर्खसो सासे दायो बयबो मिथिखागौ जगदीश सरकारा 5 बोसोर MCLA जाबाय बिनि उनाव 5 बोसोर EM जाबाय दायो जों लामाफोराव बेरायो गामि बेरायो नाथाय जेबो जौगानाय नुनो मोनासै ओंखायनो रायजोफोरा बयबो माने मा होनो बेखौ एनजाइटि नांदों मानसिफ्रा ओंखायनो होखारनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों आरो आं सानो जगदीश सरकारा थफ्ला जुनानै बहाबा खारनो थाखाय थियारि जानाया गोनां होननानै आं सानो गोजोन्थों